दायो जोंनि बे रंजालि बैसागुनि खामानिया माने सोलिगासिनो दङ ओमफ्राय नैथिंगालै माबाफोर स्किनफोरखौ दोगासिनो ओमफ्राय बैथिं पेन्डेलफोरा जाजोब्बाय जोंहा नेहाथारि बिथाङा मायबा बुङोना नेहाथारि बिथाङा मानो बुङा हा टाइम गैथ'आ क्लाबनि सेक्रेटारि बिथांखौ जोंनो खालामना होदो नेता बनायदो जों क्लाबनि इखो उनाव बिनि नाजानायावनो देग्लाय फैलावखौ लाबोनाय जादों थारमाने इसोरा नै बिथांनि नाजानाय आरो क्लाबनि मावथिफोरा बिराद मोजां जोंना बिराद गोरों गोजा खामानिया अलमस्ट माने कमप्लिट जाबाय माने स्टेजनि जि खामानिफोर जि अलमस्ट जाजोब्बायानो माने ओमफ्राय 2 तारिखाव जागोन जोंनि मा होनगोन बेखौ रंजालि बैसागुनि जि हारिमु बिलिफां आयदा बियो 2 तारिखनि हराव मोनाबिलिनिफ्राय जागायगोन सिंगार 3 दङ ओमफ्राय सासेया जाबाय फैलाव बसुमतारी आरो सासेया जाहैबाय आरो सानैया जाबाय माने एसे लकेलनिनो आरो ओमफ्राय नै आरो पेन्डेला बेबायदि दा बर्तमान सब जाजोब्बाय गोदान देग्लाय ना बहुत मोजां नुदों आरो थ' बयबो फैलायबानो जाबाय नोंथांमोना